हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय ओमफ्राय दिनै आलादा मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय माने दायो एसे ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय जोंहा जमुना बर' बिथांखौ माने सोर सोर मा बुंहरखो नोंथांमोना भिडिअखौ नागिरदो ओमफ्राय आंबो आंनिफ्राय माबा मोनसे बुंनो माने बिथांखौ लुगैदों ओमफ्राय जोंहा जमुना बर' बिथांखौ ओमफ्राय दा भिडिअखौ नागिरो नोंथांमोना ओमफ्राय आंबो दा दसे उनाव बुंसिगोन आरोना लोगोफोर जिखुनु जाया भिडिअखौ नागिरना लादो जों बर'फ्रा हाथाय बाजाराव साहा लोंहैबाबो हिस्टरिखौ नायनांगौ हाथाय बाजारफ्राव साहा लोंहैबाबो जों बर'फ्रा साहा लोंनाय माबा मोनसे जानाय बेफोर प्लेटखौ सुबोनांगौमोन मिथिदों नोङो गुबुन हारिफोरनियाव मानसिफ्रा आं मैया जमुना बर'नि बागै आं भिडिअ बानायनायाव मानसिफ्रा आंनि इउटुब चेनेलावहाय कमेन्ट होदों आरो आलु फंबाय बरिया जाबाय नों किन्तु आलु फंबाय बरिया आंबो जावगोन दा जोंहा जमुना बर' बिथाङाथ' गुबुन हारिजों रिं मिरिस जाहैबाय दा नोंथांमोना मा सानो लोगोफोर माने आंथ' माने बोरैबा माने दुखु मोननायबो मोनो बोरैबा रागाबो जोंनो ओंखारो आरो सासे बर' जानानै नाम खाबायनानै गुबुन हारिजों रिं मिरिस जायोब्ला जुलि जायोब्ला बर' हारिनि सुबुंफ्रा मा जानांगौ दुखु मोनखागोन बर' हारिया माबा मोनसे गोजौ लेभेलाव सहैयोब्ला बे मानसिखौ गुबुन हारिया मा फुस्लायनानै लाना थाङो बेबायदिबा बर'नि लेभेलबा खमायगोन ना बारायगोन नोंसोरनिबा लोगोफोर दा बेनिखायनो बेनो साननो गोनां बाथ्राया जोंनि बर' हारिखौसो गुबुन हारिया मोनलाङो किन्तु गुबुन हारिनि मानसिफोरखौ जोंनि बर' हारिया मोनबोनाया गोबां खम बेनिखायनो आं बुंनो सानो माने बयबो बुजिना बयबो बुजियो बेनिखायनो माने गावबा गाव हारिनि सुबुंफोरखौनो माने चयस खालामनानै माने लानांगौ आरो बे मोनसे साननाय दिनै बर'नि गेजेराव गोबां दंसै बेबायदिया जमुना बर'ल' नङा जोंहा गोबां दं माखासेखौ आं नाम लाबाय थाया आरो जियानो जा लोगोफोर बेफोर माने गाव गावनि प्रब्लेम किन्तु गाव गावनि प्रब्लेमखौल' नायबा जानाय नङा जोंनि बर' हारिनि थाखायबो नायनांगोन दिनै आंथ' जेनेबा गावनि फारसे बेखौनो बुङो बर' हारिनि थाखाय जोंथ' जेनेबा जेबो मावनो हायाखै किन्तु बर' हारिनि थाखाय जायफ्रा मोजां मावदों नामफोर खामायनानै होदों बिथांमोना जाहाथे इयुन समसिम मावलांगोन बर' हारिनि जाहाथे थासारिखौ बुजिनानै हौवासायानो जा हिनजावसायानो जा गावबा गावनि हारिनि सुबुंफोरजों जुलि जागोन बेखौ जों बयबो लुबैयो किन्तु माबा मोनसे गोजौ लेभेलाव सहैनानै गावनि हारिखौ बावगारनाय बेखौ माने जों बर' हारिया मोजां मोना माने दुखु मोनो बयबो किन्तु बेबायदिब्ला बर' हारिनि डेभेलपआ गोबां खम जागोन नंगौना नङा लोगोफोर बेनिखायनो आं बुंनो साननाया बेनो जोंहा जमुना बर' बिथाङा थांलायबाय सासे खमायलायबायना सेंग्राफोर नोंथांमोना थाब फथायना लानांगौ रोङा नालाय मालाय बिदि आरो जियानो जा मालाय गावबा गावनि प्रब्लेम किन्तु बेबायदि जानाङामोन जों बर' हारियाथ' सापर्ट नांगौ जायोब्लानो गोबां सापर्ट होयो सोरनोबा भट नांगौ जायोब्ला भटबो होना होयो किन्तु होसे होनानै जोंनि बर' हारिखौ माने बावगारनानै थांनाय उन समाव माने गुबुनजों थांनाय बेफोरखौ नुनानै माने बर' हारिनि सुबुंफ्रा गोबां दुखु मोनोसै दायो पाब्लिकआ बिनिखायनो माने बुंनो सानो बर' हारिखौबो बुजि गावनि हारिखौ चयस खालाम गावनि हारिनि फारसे एसेब्लाबो सान गावनि हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो हायाखैब्ला बे गुबुन बाथ्रा मावनो हायाखै किन्तु बरनामबो खालामनो बा खालामनाङा बेबायदि किन्तु जायफोरा बर' हारिनि थाखाय नाम खालामदों जाहाथे बिथांमोना नाम खालामनानै उनाव आरो बर' हारिखौनो जाहाथे गाहायाव लाबोफिननाय बा बर' हारिनो लाजिथावथाव खामानि मावना होलांनाय जाहाथे बेफोरबायदिखौ मावा जों बेखौ बयबो लुबैयो ओमफ्राय दा बिदि जाबाय नालाय बयबो जावखागोन नोंबो जागोन आंबो जागोन बयबो जागोन दिनै बेबायदिब्ला बर' हारिया मा जागोन बर' हारिनि पपुलेसना एसां खम जों बयबो मिथियो मा एसां पपुलेसन जोंनि बर' हारिया गोबां खम सुबुं अनजिमाया बेनिखायनो बर' हारिनि सुबुं अनजिमाखौ एरहोनो बांहोनो बुहुमाव नाम खालामनो थाखाय माने जों बयबो गावजों गाव बर' हारिया बर' हारिजोंनो जुलि जालायनांगोन बिदि आरो दिनै गुबुन हारि होननानै बुंनाय लोगो लोगो नंगौना नङा लोगोफोर गुबुन हारिया गावजों गाव गोबां मदद गोबां सापर्ट किन्तु जोंनि बर' हारिनि माखासे
मानसिफ्रासो बयबो नङा माखासे मानसिफ्रासो गावजों गाव सापर्ट होलाया माबा मोनसे नांगौ जायोब्ला मदद होलाया माबा मोनसे बियोब्ला होलायलाया थिग बेबायदि आरो बेनिखायनो आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो जाहाथे गुबुन हारिफोरबायदि सापर्ट होलायनाय बेफोरो लासैनो फैगोन बुजिलायनायजों आं बेखौनो सानो ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाया दा जमुना बर'खौ आं बेखौनो बुंबाय थांबाय बिथाङा गुबुन हारिजों रिं मिरिस जानाय मैया जों नुखाबाय नोंथांमोना बयबो ससियेल मिडियाआव दा गावनि प्रब्लेम बियो खिन्थु जों बर' हिसाबै बिथाङा बेबायदि जानायखौ जों बयबो दुखु मोनदों आरो दुखु मोनो मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि फिसामोन दा गुबुन हारिजों हाबा जानाय लोगो लोगो बर'नि टाइटेलानो माने गोमोरनायजों लोगोसे मा जायो डकुमेन्टसा जायजों हाबा जाहैदों बेनि टाइटेल लानांगौ जायो बेजों लोगोसे आरो गाननाय जोमनायनि खोथा थाहैबाय नङा होमबा कालसारनि खोथा थाहैबाय लोगोफोर अब्ला बर' हारिनि सिनायथिखौ गुबुन हारिजों हाबा जानानै बहाथो होनो हाबावनो जायजों हाबा जादों बे हारिनि कालसारखौसो बे बजबना लानांसिगोन थिग बेबायदि दा बेनिखायनो जमुना बिथां जोंहा बिनानावनिसिम बेखौनो बुंनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनाय जाबाय जुदि आंनि बुंनायाव आंनि मोनदांनायाव आं बेखौ बुंबाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादों अब्ला आं गासैबो नायगिरिफोरनिसिम निमाहा बिबाय ओमफ्राय जोबनायाव आं बेखौनो खावलायदों जाहाथे नोंथांमोनाबो बे आंनि फिसा इउटुब चेनेलखौ अननानै बयबो माने गावनिनो बर' होननानै सापर्ट खालामगोन आरो चेनेलखौ अननानै बयबो जाहाथे लाइक खालामनो हागोन शेयार खालामनो हागोन आरो जोबनायाव बै खनाथिं थानाय साबस्क्राइब बटन बेखौबो जाहाथे साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसनखौ अन खालामना लागोन ओमफ्राय दा बारा गोबाव बुंबाय थाला लोगोफोर बुंनांगौथ' गोबां दं खिन्थु माथो बुंनो बारा गोबाव बुंला आङो बेखिनिखौनो बुंबाय ओमफ्राय भिडिअखौ बारा गोबाव खालामला लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आसा खालामो बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामगोन जोबनायाव बेखौ बुंनानै बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर